26टा कलेज दङ जोंनि डिमान्डआ 26टा कलेजाबो जानांगौ एडिशनेलि जों बुंदों मा जे लखिमपुर धेमाजि आरो कार्बि आंलंआव जेराव ट्राइबेल स्टुडेन्ट बा बर' स्टुडेन्टआ मैखोमै दङ बेबायदि जों 8-10 खानसो कलेजनि लिस्ट होदों दा टटेल जोंहा 35 निफ्राय 40 कलेजनि लिस्ट दङ बेखौ जोङो सरकारनो होदों सरकारा गासिबो तथ्यखौ लाजोबबाय दा जों बुंदों जे वाइ अनलि 10 कलेजेस दा बिथांमोना बुंदों जे फार्स्ट फेजआव जोङो बाजेट हिसाबै जोंनियाव बाजेटनि सर्टेजखौ जों 10टाखौ लाग्रोनोसै सेकेन्ड फेजआव आरो एनादार 10-15 बे पर्यायक्रमै फेज मेनाराव प्रभिन्सियेलाइजेसना जागोन बेखौ बुंदों दा बेखायनो जोङो बुंदों जे नोंथांमोना जि मावनो नागिरदों क्लियार काट पलिसिनि गेजेरजों माव आरो टु माच डिले जाबाय गोबां लेहेम जादों दा बेखायनो जोंनि माने दाबिया जाबाय गोख्रै मावनांगौ दिनै 10टा कलेजा जायोबासो गाबोन सेकेन्ड फेजआ फैगोन 10टा कलेजानो जुदि दिनैबो जायाबा सेकेन्ड फेज फैनायाव आरो एनादार 1-2 इयार नांगोन बेबायदि इमप्लिमेन्टेसनाथ' जोंनि थाखाय जों लुबैनाय बायदि बे माने जानाय नङा दा बेखायनो जों खावलायदों जे जों जिखिनि दाबि होदों बे दाबि मथे सरकारा मावनांगौ आरो सरकारा मावनो होननानै जिहेतु जोंनो प्रतिश्रुति होदों बे हिसाबै इमप्लिमेन्ट खालामनायखौ जों लुबैयो जों पस्ट नट अनलि पस्ट प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा बुङाखै जों कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा बुंदों 2017-18नि एकआव पस्ट प्रभिन्सियेलाइजेसनमोन जायनि थाखाय सोरबा टिउटर जादों सोरनिबा माने पस्टआ जादों सोरनियाबा जायाखै कलेज जानाय माने जों गासैबो पस्टखौ मोनलांगोन आरो जेराव माने मावनानै दङ बिथांमोनखौबो माने नायनाय जागोन आरो जेराव गैया बिनि थाखायबो पस्ट क्रिएसन खालामनाय जागोन होमबानिया जोंहा कलेजा पार्मानेन्टलि माने सेटेल जागोन दा बेखायनो नर्म्स थानाय नर्म्स गैयै बे गासैखौबो लानानै सरकारा नायबिजिरगोन भेरिफाइ खालामगोन आरो मानि थाखाय मा डिसिसन जानांगौ उननि समाव थुनलाइ आफाद एबसु जों बयबो जयै सावरायगोन आरो जोंनि स्टेन्डखौ जों क्लियार खालामगोन गोजोन्थों